खुलुमबाय दिनैनि बे रादाब खौरां नायगिरि रायजो राजा बिथांमोनखौ आं जोंनि इउपिपिएल दोलोनि भेरगाव जिल्ला कमिटिनि जानानै बरायबाय दिनै 21 फेब्रुवारि सेन्ट्रेल कमिटि इउथ विं इउपिपिएल नि मानव गेदेर आफादगिरि राकेश ब्रह्म बिथांनि नाजानायाव आरो जोंनि इउपिपिएल नि मानगोनां आफादगिरि एबा बारग' बिटिआर नि चिफ प्रमद बर' सारनि बोसोन बायदि बा बिथोन बायदि दिनै इउपिपिएल इउथ विंआ मोनसे मेगा कार रेलि लादों बे मेगा कार रेलिया बेनो जोंनि इउपिपिएल जे मोनसे शक्तिशाली स्थितियाव दाबो दङ जोंहा सानै एमपि दं रायजो सभानि एमपि आरो लकसभानि एमपि 7 जन एमएलए आरो सासे केबिनेट मिनिस्टार दङ दा 7 जन एमसिएलए दं आरो जोंहा 10टा जिल्ला कमिटि दं बेबायदिनो 40टा ब्लक कमिटि दं बेबायदिनो 500नि गोजौआवहाय जोंहा प्राइमारि कमिटिफोर दं आरो more than 3000 बुथ कमिटिफोर दं जों शक्तिशालिखाय दिनै शक्तिखौनो जों दिन्थिनांगोन मैदेरा कुनु दिन शक्ति खोन्थायाबाबो किन्तु बे खामानि मावना दिन्थियो बेखायनो इउपिपिएल शक्तिशालिखाय दिनै मोनसे जों शक्तिशालि हिसाबै जों खामानि मावना दिन्थिनो नागिरदों बेनो जाबाय मेगा कार रेलि आरो बे मेगा कार रेलिया सारा पृथिबियावनो बयनिफ्राय देरसिन कार रेलि बे जानो हागौ खारन more than 1000 जोंनि कार रेलि भलन्टियार्सफोरा उदालगुरियाव जमा जाबाय आरो बेहाय जों भेरगाव जिल्लानि जानानै बे पानिरे सकआव जों बिथांमोनखौ वेलकाम खालामनो नेगासिनो दं बेहायबो दा more than 50 कार अलरेडि दङ एसे सिगाङाव बै मेकेन्जी सारियालियावहाय मोदैबारि ब्लक बिथांमोनखौ नेगासिनो दं वेलकाम खालामनो बे जाहैबाय जों बोलो गोराखाय जों बोलो दिन्थिदों बेखायनो जों दुरबल जायाखै आरो इलेक्सन जेननाय देरहाना थायो नैबे 2026 नि विधान सभायाव इउपिपिएलआ बिटिआर ओनसोलाव 15टा गेलेगोन बे फाइनाल जाहैबाय लोगोसे बिटिआरआव बे बिटिआरनि बाहेरायाव 12टासो सिट जोंहा गेलेनो हानाय दं बेहायबो जोङो गेलेगोन बेबो फाइनाल जाहैबाय गतिके बोलो गोरा हिसाबै बोलो गोनां खामानि मावनो दिनै थागथियारि जादों बेखायनो बे मेगा कार रेलिखौ आं वेलकाम खालामदों बेहाय जों दङ आरो बेबायदिनो जोङो टंला विधान सभा 48 नं टंला विधान सभायावबो जोंनिफ्राय बिजाथि थागोन आरो गोबां बिजाथि नागिरनानै अलरेडि जोंनि मानव गेदेर आफादगिरि प्रमद बर' सारनि टीम माने आर'जलाइ गथायबाय आरो बे जाहैबाय जोंनि कर्मिफोरनि बा जोंनि दैदेनगिरिफोरनि मावनांगौ हाबा जों शक्तिशालि हिसाबै जों खामानि मावगासिनो दङ आरो जायखौनो बिजाथि होयो टंला विधान सभा समस्तियाव इउपिपिएलआ देग्लाय देरहा होगोना रोखा